साफायबाय जों गामिया थुलुंगाफुरि गामि जोंना हादान जोंनि गामिया थ' बांद्राय गोबाव जायाखै थाफैनाया होमब्लाबो जोङो दा बे हादानाव दङ हादानाव खामायनाया जों एसे गोबावानो जाबाय जोंनि गामिया ओरैबायदि थासारिया गाज्रि जेनेबा जोंनि बे हादाना लामानि खुनु थिग गैया न' बांनि थिग गैया आरो जेरै हरखाबै बारहुंखा आरो सारअन्थाइ गोग्लैनानै जोंनि न'फ्रा जिला जिथा सोरनिबा न'आ दासिमबो बायनानै दं दा जोंनि बे दा थानाय सरखार जोंनि हादानखौ मोजाङै नायो आरो जोंनि सरकारा जों बिदिनो 100% दंखायो जों गामिया खुनु जिंगा सिनांगौ गैया बेले बेजे गैया जों 100%खा बेजोंनो जों जाय सरकार दं बेजोंनो दङ जोङो लोगोसे सिगाङाव मा पार्टियाव दंमोन जोङो सिगाङावथ' माबा दंमोन बे नांगोल ना मा बे दंमोन आरोखि जोङो ओमफ्राय जों दाथ' जों दिनै बेयाव फैबाय जेनेबा जों बिसिम जेबो अनसुंथाइ मोनाखै बे हिसाबै जों गामिखौ बा जोंनि बे रायजो राजाखौ जों हादरखौ मोननो थाखाय जों दा बेयाव हाबनाय जाबाय आरो जोंनि थाखाय बे सरकारखौ जों आजावनाय जाबाय आरो नांगोलाव बेसेबां थागौमोन जों नांगौआथ' फ्राय गोबावानो जाबाय बिदिनो बेखौथ' जों बुंबाय थानो हाला खिन्थु जों गोबावानो जाबाय आरो नांगोल थानाया होमबाबो जों जेबो सुबिदा मोनाखै नोंथांमोननि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै गैया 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 जों बिदि गांनाय उखैनायखौ सुफुंनाय मा दिनैसो जों नांगोलखौ नागारनानै गावजों इउपिपिएलआव बारसोमफैनांगौ बे गोनांथि गैयामोन जोंथ' दिनै 20 न'खर दङ 20 न'खराव जोङो दा 40 जनल' हमदो खिन्थु सोरबा माखासे लोमनाय सानाय सोरबा उसुबिदानि थाखाय फैनो हायाखै खिन्थु फ्रायानो बांसिन फैदों नोंथांमोना जेबो जों साननांगौ गैया जों नोंथांमोनजों लोगोसे दंखायो 100%खा आं डाइरेक्ट गेरेन्टि होनो हायो फुरा खाथांखा सिन्था खालामनांगौ गैया जोङो खिन्थु जोंनि गामियाव लामा सामा नोंथांमोननि सरकारि लेभेलनिफ्रायनो जोंनि गामियावथ' जिपिएस नङा हाया खिन्थु जिपिएस गोनां हासिम दा थानाय सरकारा जेनेबा जोंनि लामाखौ जों मोजां बानायनो हायो जोंनि लामायाव दैनि बेबस्था जेबो गैया कारेन्टनि जेबो बेबस्था गैया जों हाग्रा ओनसोलावनो दङ आरो बुंनो थाङोबा दा अननानै सरकारा जोंखौ हेफाजाब होयो जों बेखौनो खावलायनाय थाबाय